মহিলার জিন্দাবাদ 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 কুমার চন্দ্র জিন্দাবাদ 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 কুমার চন্দ্র রাজানী জিন্দাবাদ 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 BPF long live long live long live executive member Wait, UPPL ni apa kompasi tu UPPL dari Indonesia ini kami kono bunuh haya arti jeng logoसे kami kono bunuh lebih kodam naibe jengni गावलिगुरि प्राइमारिनि मानगोनां आफादगिरि लोगोसे नेहाथारि बिथांमोन आरो बिदिनो जा इउथफोर दङ इउथ बिथांमोनाबो दिनै बेहायनो जोंजोंनो जयैनो बिथांमोनाबो नोंथांमोननि प्राइमारिनि गासिबो जे सावरायनायखौ जे ओमेन हक बिएसइउ हक इउथ हक पेरेन्ट हक जोङो खौसेयैनो जोङो नैबे जायगायावनो दिनै सावरायनो थाखाय जों प्लेटफर्मखौ मोननाय जाहैबाय सिगां इन्ट्र' भिडिअ'आव जायफोरखौ नुदों नोंथांमोना बियो BPF नि आरो BPF खौ रायजो राजाफ्रा अनसायनाय मोनसे इन्ट्र' भिडिअ' सोर अनसायदों जायफोर UPPL आव थादोंमोन आरो सिगांफ्राव थांदोंमोन बिथांमोना गोसोखांफिननानै BPF आव हाबफैफिनदों BPF खौ अनसायफिनदों खारन बिसोरो गुबुन दोलोआव थांनानै बिराद खस्थ' मोननांनाय साफा साफा BPF खौ मोजां मोनग्रा सापर्टार्स आरो फारसेथिं BJP आव थांनाय माखासे सापर्टार्स रायजो राजाफ्राबो BPF आव फैफिनदों जानाय नङालै बिसोरजों होननानै दा दिनै UPPL निफ्रायबो BJP निफ्रायबो कन्टिनिउआसलि BPF आव जइन जागासिनो लाबाबो लाख'हा प्रग्रामखौनो खुलुमबाय रायजोफोर जायफोर ससियेल मिडियायाव नांथाबनानै थाबाय थायो बिथांमोना मिन्थिखायो अलरेडि बेखौ आं बुंलायनाङा बिथांमोनानो बांसिन मिन्थियो जे जेरावबो BPF नि जै धोनि जै BPF लं लिभ हाग्रामा महिलारि जिन्दाबाद होननाय आरो 9 नं बनरगाव कन्स्टिटुएन्सियाव आन्डार द लिडारशिप अफ कुमुद चन्द्र नार्जारी the candidate of Nong 9 Bonargaon constituency and he is also guardian of Bonargaon constituency दा बिथांनि नामखौबो जैदोनि होनायखौ जोङो जेरावबो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनो आरो जायफोर एक्टिभ वार्कारफोर आरो मिटिं दावथिंफ्राव जोङो थाङो रायजो राजाफ्रा बिथांमोनाबो नुनो मोनो दा अब्ला BJP आरो UPPL आ गैया UPPL आथ' गैयाखौनो होनजायो दा दिनैबो जोबोद बुरजा UPPL दोलोनिफ्राय माखासे लाइमोनफोर हाबफैदों लोगोसे साफा सानै गार्जेनफोर थायो आरो BJP आथ' बनरगाव कन्स्टिटुएन्सि हिसाबै जेबो गैखाया जेसेबांखि बनरगाव कन्स्टिटुएन्सियाव केन्डिडेट ओंखारा मानो BPF जों फेर फाथिनो हानाय दिनैनि दिनाव कम्पिट खालामनो हानाय जुजिनो हानाय कुनु गुबुन दोलोआ क्षमता गैया बनरगाव हमस्टेट BPF बिरोधी एगेन्स्ट कम्पिट करिब पारा कुनु दले नाय जिकिले BPF जिकिब आरो इज नाथिं बियो जों मोनदांनाय बाथ्राल' नङा बेखौ रायजो राजाफ्राबो बुंदों रायजो राजाफोरनि मतामतानो खोन्थादों आरो रायजो राजाफोरनि BPF खौ मदद होनायानो बेनि मोनफा मोनफा सिम्बल আজিৰ তাৰিখত UPPL দলৰ পৰা ৰাইজ সকলে হাজাৰ হাজাৰ BPF ৰ প্ৰতি মৰম কৰি পেলাই জয়েন হৈ আছে হাজাৰ হাজাৰ BJP ৰ নেতা কৰ্মী সকলে BPF ত জয়েন হোৱাটো আপোনালোকে নিউজ মিডিয়াত দেখিবলৈ পাই আছে बेखौ आं बुंनाङा सिनारियानो खोन्थाखायो दा बेखायनो रायजो राजाफोर बुजिनानै ला मिथिनानै ला मानि थाखाय BPF आव रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों मानो होनोब्ला UPPL दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ फोजोबस्रांनो नागिरो ट्राइबेलफोरनि हाखौ
गुबुनारिफोरनो फाननो नागिरो गावसोरो कौटि कौटि थाखा लानानै ट्राइबेलफोरनि हा जाय रायजो राजाफोरनि इमोसन्सजों सोमोन्दो गोनां बे बुस्थुखौनो बिथांमोना फानखुमानो नागिरो उइदाउट एनि कनसेन्ट अफ नेटिभ पिपोल इन दिस एरिया आरोबाव 500 थाखानि बिजाबखौ 15,000आव साप्लाइ इडुकेसन जोंनि बिराद गोनां मोनसे सम्पदा जाहैबाय मोनसे इडुकेसन आरो बे इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा सामलायो दा बेखौनो बिथां प्रमद बर' सारा सामलायनो हायाखै खुगायावल' इडुकेसना बिटिआरआव जौगाबाय गोजोन जाबाय होननानै खुगायावल' बुंगासिनो दं नाथाय बिथाङा 500 थाखानिखौ 15,000आव साप्लाइ खालामनाया मा करापसन बिलाइ दा बेखौ लानानैनो बनसुनिफ्राय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब सारमोना सिबिआइ तदन्त जानांगौ होननानै डिमान्ड खालामगासिनो दं बेफोरबादिनि जाहोनावनो रायजो राजाफ्रा बुजिनानै बे इउपिपिएलजों जेबो जानाय नंला नंनानै मैयाबो दिनैबो दाख्लैबो सानफ्रामबो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जइन जाफैगासिनो दं बिजेपिनिफ्राय बिपिएफआव जइन जाफैगासिनो दं दा अब्ला नोंथांमोना थुलमुल हिसाबै मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर आङो नेनानै थाबाय भिडिअखौबो एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल